खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ लानानै दुधनैयाव मेलेमजिबिफोरनि जथुम खुंदों बाक्सायाव मैदेर आरो मानसिनि दावहा बिटिसि बिसायख'थि माने 1000 कौटि रांनि लेनदेन भट बायनाय फाननाय बुंदों नबकुमार सरनिया कंग्रेस एआइयुडिएफ नि गोरोबथाया रोखा जायोब्ला तरुण गगैआ जेनगोन अमिनुल हक लस्कर आसु एजेवाइसिपिआ 15 सेप्तेम्बरनि सिगां गोदान राजखान्थि दोलोनि मुं फोसावगोन कामाख्या मन्दिरखौ 6 दाननि उनाव खुलिफिननायनि थिरांथा लानाया फावसायफिनबाय दानिया आबुं रादाब मैया 11 सेप्तेम्बर खालारखालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कालचारेल कमप्लेक्सनि नब्लाङाव गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन समाव माहारियारि आफादनि बिबान बानबोनाय बिबानगिरिफोरखौ लानानै गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि थामथि गोजोन गोरोबथानि 5.1 दफा बादियै बर' कसारी वेलफेयार काउन्सिल आयदाखौ लानानै जरखा मेलेमजिबिफोरनि जथुम खुङो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि आकाश खाख्लारिया बे हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय' नार्जारिया गाहाय सावरायगिरि महरै बाहागो लाहैनानै थांखिनाय आयदानि सायाव गवालपारा जिल्लानि मेलेमजिबिफोरजों गुवारै सावरायलायनायाव बाहागो लायो बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय' नार्जारिया बाहागो लानानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि खौरांगिरिजों लानाय मोगा-मोगि हाबाफारियाव बर'नि मन्त्रि एमएलए आरो एमपि थासेयावबो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलआ आसाम बिधानसभानि बाजेट सिजनआव पास जायैखौ दुखु फोरमायो लोगोसे बेयो जोंनि नेशनेल कमिटमेन्ट दिनै मावाबाबो गाबोन समफोर जों बेखौ लाखागोन होनना बुंथियो जर'खा मेलेमजिबिफोरनि जथुम हाबाफारियाव गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि बारग' बिबानगिरिफोरजों लोगोसे आथिखालनि बिबानगिरिफोराबो बाहागो लाफायो दुधनैनिफ्राय बुद्धदेब खाख्लारिनि रिपर्ट बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमनायाव सोलिगासिनो दं मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा सानफ्रोमबो हाग्रानि मैदेरा भारत भुटान सिमना ओनसोलनि भुटान खुथियाव हाबनानै सिलिंखार खालामगासिनो थानायनि जुनै ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव उन्दुनाय गैयै जादों मख'जाथावदि भुटान हाजोनिफ्राय हायेन फारसे आदार नागिरनानै ओंखारबोनाय फालोसे हाग्रानि मैदेरा सानफ्रोमबो गामियाव हाबनानै गोबां नखरनि गय बारि आरो बागानखौ थेर-बेथेर खालामगासिनो दं थिग बेबादिनो बृहस्पतिबार खालिबो भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय सा 40सो हाग्रानि मैदेरा भुटान खुथि गामिनि गंब्रै नखर फारियै भद्र गयारी रेखा बराल माधव अधिरानीनि खमैबो 200सो गय बिफांखौ फुनानै खहा खालामो ओरैहाय गामिनि रायजोफोरा हर जाब्लानो लामायाव ओंखारनानै अर लगायना मैदेर होनायनि राहा खालामदोंब्लाबो हाग्रा बिफाना मैदेर होनो थाखाय जेबो राहा लायैनि अजद सिखारदों अजद सिखारनाय बादिब्ला हाग्रा बिफाना मैदेर होनायनि मुङाव पेकेट 4 पेकेट 5सो बमा राननानै होनानैनो गावसोरनि मावनो गोनां बिबानखौ फोजोबदों जायनि जाहोनाव ओनसोलनि रायजोफोरा जिउ आरो दोहोननि रैखाथि नागिरनानै गोदाव सोराव जानो गोनां जादों बाक्सानिफ्राय बिनय कुमार बर'नि रिपर्ट दिनै बाक्सा जिल्लानि बरमायाव कक्राझारनि एमपि नबकुमार सरनियाया दैदेननाय गण सुरक्षा पार्टीनि मोनसे मेल जानानै थाङो मिथिनो मोननाय बादिब्ला जीएसपी दोलोनि गाहाय नबकुमार सरनियाजों लोगोसे बिटिसि बिसायख'थियाव बिजाथि दैखांनाय दोलोनि गासै सा 35 बिजाथिफोरानो दिनैनि बे मेलाव बाहागो लायो आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थि आरो बेनि थासारिनि बागै सावरायज्लायो बे मेलाव दोलोनि गाहाय नबकुमार सरनियाया बुंदों दि बिटिसि बिसायख'थि माने 1000 कौटि रांनि लेनदेन बेयाव भट बायनाय आरो फाननाय जायो दैदेनगिरिफोरखौबो बायनाय जायो जायफोरा गावनि थामोनथायाव थानो हाया बिसोरनो बायजायो बेजों लोगोसेनो जीएसपीनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनि बीपीएफ दोलोआ रांनि लब देखायगासिनो दं होननानैबो एमपि सरनियाया दाबि दैखांदों
नबसरनियाया बुंबावनाय बादिब्ला जाति माति भेटिखौ बावगारनानै गुबुन दोलोनि भट होनाय माने गावखौनो फोथैनानै लानाय जागोन। बिपिएफआ स्ल' पजिशनिं दोलो आरो इउपिपिएलआ फास्ट पजिशनिं दोलो। बिसोर मोननैबो जायोब्ला थैनाया रोखा। कंग्रेस एआइइउडिएफनि गेजेराव गोरोबथाया रोखा जायोब्ला आसामाव थामथि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रि जानो हानाय तरुण गगैआ गावनो बिसायख'थियाव जेनगोन। माइनरिटि हारिनिफ्राय बिजेपिनि सासेल' एमएलए आरो बिधान सभानि लेङाइ बुंथिगिरि अमिनुल हक लक्सरा बे बाथ्राखौ बुंदों। गावनि बियाबनि सिङावनो बानजायनाय दोलोनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै सनाय बिधान सभानि एमएलए अमिनुल हक लक्सरा बुंबावदों दि कंग्रेस एआइइउडिएफनि गोरोबथाजों बिजेपिआ जेबो खहा जानाय नङा। बरंस कंग्रेसनि थाखाय खहा गोनांसो जागोन आरो कंग्रेसआ अखं आसामाव मोनसेबो मासि देरहानो हानाय नङा। ओरैहाय बे गोरोबथाया रोखा जायोब्ला एआइइउडिएफआ मोननै मासि बारायनो हागौ होननानैबो बिजेपि दैदेनगिरि अमिनुल हक लक्सरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। आसु आरो एजेवाइसिपिनि दैदेननायाव रायजोआव गोदानै राजखान्थि दोलो दानाया रोखा जाबाय। फैगौ 15 सेप्तेम्बरनि सिगां गोदान राजखान्थि दोलोनि मुंखौ फोसावगोन होननानै सुक्रबार खालि गुवाहाटीआव आसु आरो एजेवाइसिपिआ जथायै खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गोदान राजखान्थि दोलोनि एडभाइजरी कमिटिनि कनभेनर डक्टर कृष्ण गपाल भट्टाचार्य आरो बसन्त डेकामोना दोलोनि जानानै गासैबो बिथांखिखौ लागोन होननानैबो जथायारि खौरांगिरि मेलाव फोसावदों। मख'नो गोनांदि आसामाव ओनसोलारि राजखान्थिखौ गोख्रों खालामनायनि थांखियै आरो 2021 नि बिसायख'थियाव बिजेपिखौ फेजेननायनि थाखाय आसु आरो एजेवाइसिपिखौ कृषक मुक्ति संग्राम समितिनि राजखान्थि दोलोआव सरजाबफानो थाखाय अखिल गगैआ खावलायनायखौबो आसु आरो एजेवाइसिपिआ नेवसिगारदों। कर'ना महामारिनि थाखाय गोलाव सम 6 दान गुवाहाटीनि कामाख्या मन्दिरखौ बन्द खालामना दोननाय जादोंमोन। नाथाय कामाख्या मन्दिर सामलायगिरि आरो कमिटिया मन्दिरखौ सिबियारिफोरनि थाखाय खुलिफिननानै होनो होनना थांनाय समबारखालि थिरांथा लानाय जादोंमोन। नाथाय मन्दिर खुलिनायनि बागै आरोबाव मोनसे गोदान थिरांथा सावरायनायनि गेजेरजों लानाय जायो। थासारिया मोजां जायोब्ला अक्ट'बर दाननि गिबि सप्तायाव खुलिफिननो हागौ कामाख्याखौ। बे थिरांथाया गुवाहाटीनि जिल्ला बेंगिरि आरो मन्दिर सामलायगिरि कमिटिनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों जागोन। थासारिनि गासै नेम-खान्थिफोरखौ मानिनानै मन्दिर सिङाव खनसेयाव 30 जनल' सिबियारिफोर हाबनो हानायनि बेबस्था खालामगोन मन्दिर सामलायगिरिया। मन्दिर सिङाव हाबोब्ला मास्क गानथारनांगोन। फारसेथिं अक्ट'बर दाननि गिबि सप्तायाव मन्दिरा खुलिफिनोब्ला फैगौ दुर्गा पुजाखौबो गासै नेम-खान्थिफोरखौ मानिना सोलिनानै खुंफुंनो होनना थिरांथा लानाय जायो। ओरैहाय मन्दिर खुलिफिननो थाखाय मन्दिरखौ सेनिटाइज खालामनाय आरो माखासे साखोन-सिखोननि खामानिया जागायबाय। खालि दा नेनांगौआ बेसो जिल्ला बेंगिरिनि जानो गोनां सावरायमेलाव मा सावरायबावगोन। जिल्ला बेंगिरिनि आबुङै गनायथि मोनोब्लानो नेमखान्थिनि गेजेरजों खुलिफिननाय जागोन कामाख्या मन्दिरखौ। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन रबिबार 12 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुंबो एसे दुंनो हागौ। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन।
फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो एसे सान्दुं दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे एसे बिबांनि सान्दुं दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।